क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि दिनै जोनोम सान आरो बे 4 बोसोर जानानै थांबाय बे बर' माहारि फरायसा आफादा जे लामा हान्थिनाया आरो बे हाबाफारिखौ जोंहा बर' माहारि फरायसा आफादनि आनसलिक एबा खोन्दो कमिटि बेनि मावखुलियाव लानाय जादों जोंना जायनारियाव आरो बेवहाय मेल गोनां हिसाबै जोंहा दिनै मोनफ्रोमबो आनसलिक कमिटि खोन्दोनिफ्राय फैनानै फिरफिला उरायनाय हाबाफारिखौ फुङावनो फोजोबबाय आरो बेवहाय जोंहा हमेज पार्टिसफोरनो बावनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि माननि आलासि बिथांमोना सफैनो हादों आरो बे ओनसोलनिनो रायजो राजा आरो जोंनि बनस'नि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना बे दिनैनि हाबाफारिखौ मोजाङैनो गाजा गोमजायै फालिलांनो हाबाय। दा जोंहा आलासि हिसाबै जोंहा जोंनि बारग' जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांजों समान सोमावसारबोनाय जोंहा दानि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि डक्टर जाइनारि सार बिथाङाबो आलासि हिसाबै नुजाफैनो हादों आरो बेजों लोगोसे इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम मार्को सादा बिनि आफादगिरि बिथाङाबो सफैनो हादों बेजों लोगोसे जोंहा क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनि लेङाइ आफादगिरि रजन कुमार ब्रह्म आदा बिथाङाबो सफैनो हादों आरो बेजों लोगोसे गोबां बारग' एनडिबि बिथांमोनाबो सफैनो हादों। दा जोंहा दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां जोंनि फैबाय थानाय समावहाय जिहेथु बर' हारि हिसाबै जोंहा दिनै मावनांगौ खामानि दं आरो बर' माहारि फरायसा आफादा जे जोंहा जोनोम मोनदों मोनसे थांखि लानानै जे मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जि सिमां आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय दा बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय जोङो दिनै जि थांखि लादों आरो बेखौ जाफुंसार होनो थाखाय जों जि मोनसे जोंहा मोनफ्रोमबो आफादफोरजोंनो जोङो जयै सावरायनायनि गेजेरजों जों खौसेयै फैबाय थानाय समाव आगान सुरलांनायनि लामा हान्थिनायनि जे हाबाफारि लादों बेखौ जों गुवारै सावरायनाय जादों आरो बेराफारसेथिं बर' माहारि फरायसा आफादा जोंहा जि 4 बोसोराव बे लामा हान्थिनायाव गोबां जों एक्सपिरियेन्स मोनबाय गोबां जोंहा जोंनि बारग' दैदेनगिरि बिथांमोननि जि हेफाजाबजों जों गोबां सोलोंनो हाबाय आरो जोंहा दिल्लीयावहाय दिनै जि जों बोसोरब्रैयावहाय 4 बोसोराव जों 4 बार खेबब्रै जोङो धरना होनायबो थांबाय जायनि गेजेराव जों खेबसे जोङो जेलावबो जोबजानो मोनदों। दा बेनि गेजेरजों जोंहा दिनै फैबाय थानाय समाव फिउचार जि स्ट्रेटेजि जे बर'फोरनि जे आद्रा थानाय सिमां बड'लेण्ड रायजो सोरजिनाय जे बड'फानि आद्रा थानाय सिमां जे जोंहा मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां बर'फोरनि देरसिन जि सिमां बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय गोदान मोनसे स्टेप्स गोदान मोनसे पलिसि गोदान मोनसे सान्थौ आरो सानस्रिजों बेखौ एचिभ खालामनो थाखाय आरो बेखौ मोननो थाखाय जि जोङो पलिसि जि जों खालामगोन बेखौ जों मोजां भाबैनो बानायलांगोन आरो जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो जि जों मोसा फिसाबादि होननानै जोनोम जादों जों बेजोंनो जों आवगायनानै दं खुनु जोंखौ बै बोसोराव जोंनि बर' हारिनि बिर'धि सोरबाबामोन असमियाफ्राबो जोंखौ फोजोबस्रांनो नागिरदोंबाबो जोंखौ फोजोबस्रांनो हायाखै सरकारा जोंखौ गादबनो नागिरदोंबाबो गादबनो हायाखै पुलिस प्रसासना जोंखौ बुख्रेब सुख्रेब जोंखौ जेलाव सोनानै फोजोबनो नागिरदोंब्लाबो जोंखौ हायाखै दा खुनु फर्सआ जोंनि एगेन्स्टआवहाय खुनु फर्स गैया दिनै गसंनो हागोन बेखायनो जोंनि बनस'नि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै गोख्रों भाबै दिनै खामानि मावनो थाखाय बांसिन साबसिननिफ्राय हामसिन दिनैनि समाव जानजि खाफ्रागासिनो आरो बनस'आ निस्सय फैबाय थानाय समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिजों लोगोसे बर'फोरनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि मोसानाय मुसुरनायावनो हक जोंनि खामानि मावनाय आबाद मावनायानो हक जोंनि फरायनायानो हक गेलेनायानो हक मोनफ्रोमबो बिथिङाव जिथु जों टटेल रिभलिउसननि जि मोनसे थांखि लादों बेखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों खामानि मावगासिनो आरो फैबाय थानाय जों जयैनो मोनफ्रोमबो आफादफोरखौ लानानै जों बर' हारिनि थाखाय सिन्था खालामगोन बे दिनै रोखा जाबाय आरो जोंनि सेंग्राफ्राबो खामानि मावलांनो थाखाय साखाफारा जाबाय आरो जोङो बर' माहारि फरायसा आफादा जोंहा दिनै जाय बिथांमोना जोंखौ जोनोम होदोंमोन जोंनि मानगोनां जोंहा जोंनि एक्स भलन्टियार फर्स जोंनि एक्स एनडिपि आरो जोंहा दिनै बै समनि बड'फाजों समान सोमावसारबोनाय मानगोनां सानसुमा बैसुमतारी सारमोन आरो दावराव सारमोन बे बनस' हिसाबै जेरै बनस' दं ओरै दं जेरै जोङो फाउन्डिं हिसाबै जों दं जोंजोंनो दं नाथाय खैजन दाख्लै जोंनि डिस्ट्रिक्टनि साफा सानै आरो जोंनि बनस'नि आगोलनि एडभाइजार मन'न्जय दैमारि बे बिथांमोना आफादनि बिरोधि खामानि मावनायाव
संबिधाननि बेरेखा खामानि मावनायाव बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादों आरो बिथांमोना माखासे गावसिनि साफा सानै एक्सपेल जानाय ग्रुपआ बनसुनि नाम लानानै अबावबा खोन्दो दानाय माबा माबि आनसलिक दानाय जों रिपर्ट मोनदों आरो बिथांमोना जे जों रिपर्टबो मोनबाय थादों माखासे जि थांखिखौ लानानै बिथांमोना ग्रुपिजम खालामदों जाय बिथांमोनखौ जों इलिगेल एक्टिभिटिस बनसुनि नाम लानानै अबावबा सिन्डिकेटनि खामानि मावनाय सोरबा जोंनि लिडार्सफोरनि नाम लानानै खामानि मावनाय दा बेफोरनिफ्राय जोङो माने मुक्ति मोननो थाखाय बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादोंमोन मानो होनब्ला बनसुखौ बर' हारिनि दिनै मोनसे आलादा रायजो बिग्रा फरायसा आफाद हिसाबै दिनै बामोन असमियाफ्रा फोजोबस्रांनो जोंखौ बुहुद षड़यन्त्र बानायदों बै समनिफ्रायनो पुलिस प्रशासन बाहायनानैबाबो फोजोबस्रांनायनि जि मोनसे षड़यन्त्र लादोंमोन दा बेखौ जोङो बारबोनानै बेखौ जोङो सांग्राङै फैनानै जोङो साबधान भाबै जों फैनो हादों नाथाय दिनै बिथांमोना एखे जि ट्रेपआव जोंखौ फासिनो नागिरदों बे इलिगेल एक्टिभिटिसाव खामानि मावनानै बे मन'जित दैमारिनि दैदेननायाव बे जोंखौ फोजोबस्रांनायनि जि लामा माने बियो दिनै जाबाय थादोंमोन निसय जानो हागौ जे बिथांमोनाथ' बिजनेसमेन मानसि सोरबा बिर'धिफोरनिफ्राय थाखा फैसा लानानैबाबो माखासे क्राइसिस समावहाय माखासे खामानिबो मावदों जानो हागौ बेखायनो बिथांमोननि लाइनजों बिथांमोना मावदों जानो हागौ दा बेवहाय जोङो स्ट्रं भाबै गसंदों जिहेतु बनसुआ मुंख्लंफोरनि बोर लानानै बिथांमोनखौ मान बावनानैसो जों जोनोम मोननाय आरो बनसु आफादखौ दिनै मोनफ्रोमबो बै समनि बिग्रायारि बिथांमोननि आशीर्बाद सापर्ट इन्टेलेक्सुवेल्सफोरनि सापर्टआवसो जों जोनोम मोननाय बे व्यक्ति हिसाबै जोङो दायाखै बेखौ गासैबो बर' हारिनि रायजो राजा बिथांमोन सानसुमै बिथांमोनहानो जे मोनसे थांखि लानानै जे बर'फोरनि जे स्पिरिट जे आलादा रायजो बिनायनि जे स्पिरिट मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां बड'फानि जि आद्रा थानाय सिमां बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजोखौ जाफुंसार होनो थाखायसो दिनै बे जोनोम मोनदों आरो बनसुआबो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावनोसो जों जोनोम मोनदों बेयाव बनसुआ सोरबा मन'जित दैमारिनि दैदेननायाव अबावबा सिन्डिकेट सोरखौबा दम होनाय सोरनिफ्रायबा फैसा दाबिनाय दिनै सोरबा व्यक्ति माने माबा सोलिनायनि थाखाय जों जोनोम जायाखै बेखायनो जों सिदायै बे बिथाङा इलिगेल खामानि मावबाय थानायनि थाखाय जों बिथांखौ एक्सपेल खालामनाय जादों बेजों लोगोसे बिनि सापर्टार बिनिनो हार्डकर एखे गारांजों मेथाइ खनग्रा एखे गारांजों आवाज होग्राखौबो जों पबित्र बर'खौ एक्सपेल खालामनाय जादों दा बनसुआ दिनै सोरबा बिथांमोनजों लोगो जानानै बनसुनि बिरोधि मावफानाय जेरै जोंना चिरां डिस्ट्रिक्टनि आफादगिरि बारग' ब्रिटेन मिस्लारिखौबो जों एक्सपेल खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे सानै साथाम जों एक्सपेल खालामफानाय जादों दा बेयावहाय जाय बिथांमोना आफादनि बिरोधि मावगोन आरो जाय बिथांमोना व्यक्ति स्वार्थनि थाखाय थाखा फैसानिफ्राय सिन्था खालामगोन बेयाव बनसुआव जायगा गैया आरो आं दिनै बे मिडियानि गेजेरजोंनो गोख्रों भाबै बुंनो लुबैदों बे जाय बिथांमोना एक्सपेल खालामजानाय बिथांमोना बबावबा थांनानै अबावबा माने माबा माबि दादोंनो आरो बबावबा थुवारि फैसा माबा थांनायनि मोनसे फोसाव बिलाइबो जों नुनो मोनदों खिन्थु जोङो दिनै बेफोरनिफ्राय जानगाराव था बनसुआ माबा बेफोरबादि डिमान्ड खालामनो थाखाय जों जोनोम जायाखै जों खुद बोसोरब्रै जाबाय जों बेफोरबादि रावखौबो डिमान्ड खालामनो थाखाय जों अर्डारबो होआखै बर' माहारि फरायसा आफादा सोरनावबा दन दलद डिमान्ड खालामनो थाखाय जों दासिमबो आं पार्सनेलि आफादगिरि हिसाबै आं अर्डार होआखै जोङो दिनै आफादखौ जोङो रायजोनि अनसायनायनि गेजेरजोंसो जों मावलांनो थाखाय जों नाजादों आरो रायजोखौ लानानैसो बयखौबो लानानैसो लेंग्रा खुज्रा गासैबो बर' हारिखौ बर' रायजो राजाखौ लानानैसो जों दिनै दावहा नांनो ओंखारदों सोरखौबा दन दलद दाबिनानै सोरबा बिजनेस मावनायखौ माने दाबिनानै थाखा फैसा दाबिनानै खस्थ' होनानै जों आलादा रायजो बिनो जों ओंखारबोआखै बेखायनो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोना सोरबाफोर बेफोरबादि बनसुनि नाम लानानै बेफोरबादि खालामदोंब्ला हमनानै दोन जों थांगोन जों बिसार खालामगोन आरो बिथांमोना आयेननि बाबै बनसुनि संबिधान बाबै एक्सपेलबो बनसुनि खुनु मोन्थाइ गैया आरो बेवहाय जोंहा एसपिनोबो क'क्राझाराव जों मोनसे आर'ज बिलाइ होखानाय आरो बेनि गेजेरजों सोरबाफोर बेफोरबादि खोनादोंब्ला निस्सय नोंथांमोना रिपर्ट हरनो हागोन सेन्ट्रेल बनसुआव एबा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि दंखायो बेवहाय दा बिथांमोनखौ आरो बेफोरबादि इलिगेल मावनायनिफ्राय नुदोंब्ला
आरो मिन्थिदोंबा जोंनि समाजनि बुद्धिजीबि मेलेमजिबि बिथांमोना बिथांमोननिफ्राय गोजानाव था। बिथांमोननि जि थांखि आरो जि स्ट्रेटेजि थांनाय समाव जि जोंखौ फोजोबनो नागिरदोंमोन बे फोजोबग्रा मानसिफोरजों बिथांमोना लोगो नांनानै जोंनि एगेन्स्टआव खामानि मावनाय बुहुत एभिडेन्स रिपर्ट दङ। दा बिथांमोना बिथांमोननिफ्राय थाखा फैसा लानानै जोंनि एगेन्स्टआव मिटिं खालामनाय बेबो जों रिपर्ट दङ। बनसुआ जाथिनि थाखायसो ओंखारदों, सोरजोंबा जोङो बिरोधि जानो ओंखाराखै, सोरखौबा बिजनेसमेनखौ जोङो खस्थ' होनो जों ओंखाराखै। बर' जाथिखौ लानानै, बर' हारिखौ लानानै, बर' जाथिनि जि थांखि, बर' हारिखौ जि गेरेमसा दानो थाखाय जि सिन्था खालामदों बेखौसो जों खामानि मावनो ओंखारदों। बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो बनसुआ दिनै जोनोम जादों, खामानि मावनो ओंखारदों। आरो बर'फोरनि मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमांखौ मोगथां महर होनो थाखायसो जों जोनोम जादों। आरो बर' हारिनि देरसिन सिमां बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ दिनै जाफुंसार होनो थाखायसो बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जादों।